आंना बिबनाङाहाय साम' संनानै दोनदों जोंनि थाखायहाय फैसा खुस्रा सिं सिं स्रां स्रां रान्धनिया इलाय नैनो समायनाथार रान्धनिया इसिं नाहरदो मोखां गावदांदांनो सामोनसान्दि बेखौ सोबनांगौनो दा बे साम' सोबनायनि कम्पिटिसन जासिगोन दायो साम' सोबनायनि चेलेन्ज खालामसै दायो बेरे फुंजानि नै फिथा बानायगासिनो दङ लारु सिङावहाय माबा होनाय आरो सिबिं गुर पप बायदि नैबेना एसे सेबा बेलेग एसे सेबखौ बेलेग होदों आरो ओमफ्राय नैबे जाबायानो संनोसै आरो ओमफ्राय नै आंनि हेल्पारा जाहैबाय मावफुं आंनि बिबोनां जायो Happy Damacy of you. ओमफ्राय नै बानायगासिनो दङ बेयो नै एसे बेलेग डिजाइन होदों आरो एसे मदद टाइप एसे हार्ट शेप टाइपबो बेनो जाहैबाय सिबिं गुर हाइजें बिदि होनानै बेखौ मिक्सार खालामबाय आरो बेबायदि बानायनाय जायो हरबावनोसै नामा जारजि गोसो आरो जाय माबायदिखौ जानो लुगैयो बे हिसाबै बानायदों बेलेग बेलेग शेपनि आंनि हेल्पारा बेहा नाग्रा सिथुमग्रा ओमफ्राय आंहा एवग्रा थाब जानायनि हागुआ जायो नालाय ओंखायनो मावफुङा हेल्प खालामगासिनो दं आरो आंखौहाय Three hours later. अमा बेदर संनो नागिरदों नै आलासिया फैनानैसो संनानैसो जाहोफैनांगौ आंनोसो उल्थासो संना जाहोफैनांगौ मोनजायाखै नालाय माथो गाहाबो थांनो हाला नालाय ओंखायनो फैनानै संनानै जाहोफैनोसै होननानै संफैबाय आरो दायो नै संगासिनो दङ बोरमा बेदर गोथाव जाखागोन संनाय मोनजाफेरै जानाय दिनैसो फार्स्ट टाइम मोनजाखागोनबा आङो बेदर संनायखौ नोंनि बेदर संनायखौ बेदर जाजेननायनिफ्राय मोनजाफेरखायाखै मोनबाय मोनसिगोन नै मटना दा लास्टआवहाय दुन्दिया होनोसै एसे ग्रेभि दोननांगौमोन नामा जाबाय दे गोथाव नुखाबाय नै दुन्दिया हरबानो जाबाय दुन्दिया होनोसै दिनैहाय मोनजाथारसिगोन आरो दा मारै जायो जाखोथाय बेखौथ' बुंनो हाला दा बिबोनाङा बुंसिगोन जानानै गोथाव जादोंना जायाखै एक्सुवेलि आंनि आखाइनि माने बेदर संनायखौ मोनजाथाराखैमोन आरो बियो आंबो थाबांनाय जाया नालाय अकेजन वाइसआवहाय बोसोरसे जाबायमोन फैनाय जायो आरो गावहाबो माने निरामिस जादोंमोन नालाय दा बेदर जाफिनबाय थ' दिनैहाय आलासि जानो लेंहरनाय हिसाबैनो माने आंनो संनानै जाहोनोसै होननानै आलासि जाफैनाया संनानैसो जाहोफैनांबाय आंखौ बरिया जाबाय दा खोन्थासिगोन बिबोनाङा टेस्ट खालामनानै टेस्ट खालामनो दायो खालाम आंना बिबोनाङाहाय साम' संनानै दोनदों जोंनि थाखायहाय फैसा खुस्रा सिं सिं स्रां स्रां रान्धनिया इलाय नैनो
समायना थागोन जोंनिया एसे नाहरदो मोखां गावदांदांनो गाबोन सान्दि बेखौ सोबनांगौनो दा बे साम' सोबनायनि कम्पिटिसन जासिगोन दायो साम' सोबनायनि चेलेन्ज खालामसै सानै रान्धुनि दं बेहाय आहा बोरमा बेदर संगासिनो बेहा साम' संखांबाय बाखिफोरखौ संखांबाय आरो ओमफ्राय दायो साम'खौहाय सोबख'नोसै नै दायो जोंहा साम' जानायनि कम्पिटिसन जासिगोन नै साम'आ नोंथांमोना लुगैसिगोन खोमा आं जानायखौहाय लुगैथारदोंबा गावबागाव न'आव बानायनानै जादो ना मा होनो सासेया जाबाय नै आंनि मिस्टार हासबेन्डआ जाजेनबाय सोबख'बाय थानांसिगोन दायो नै साम' जानायनि कम्पिटिसन बहुद गोबाव जाबायमोन साम' जायैया आं मोदोमल' जायो बेनि लान्जायखौ जानो रोङा माबा बुजियो आं बे बिदै थायोना ख्रेब थायो ओंखायनो लास्टनिखौ बाला नङाबा बिदैयानो बाला बायदि होनदों आं हौवाखै नामा बे दानथालथार नै रजं बुंनाय औ बैसोगोराथारमोन बे माबा जालायबाय नै रजं ओंखारलायबाय गोथाव जादों Later. दुब्लि बारि नुफेराखैबा नायदो दलिमोननि दुब्लि बारि नैबे जाबाय माइ जिगाब जेबो मिथिया आरो जेनेबा हा माइहुं नै जोंनो माबा हरफायोनो लाव बिजौ खागासिनो दं आलुबो बुदों ए हाया मोजांखायनो एकदम नै लावआ नायनोबा हैलाय जासिबावबायसो नै नांगौबा लांफैनो एड्रेसखौ होना होनोसै नामा ओंखाम जाखांबाय जोङो जानायखौथ' देखायनो हायासै भिडिअ बानायनाय जायासै खारन नोंथांमोनाबो लुगैगोन नालाय ओंखायनो भिडिअ बानायासै जायखिजाया बहुद गोथावमोन आरो ओमफ्राय आं बोरमा बेदर संनायखौ माबायदि मोनखो खोन्थादो बिराद गोथावखामोन आयु नंगौना नङा सिनो गोथावखामोन बिराद संफेरैनि संनाय जानानै गोथाव मोनखादां दिनै बिबाजै संनायखौ मोनजाबाय आरो बियो बेदरखौहाय बाजै जोंनि नै ओमफ्राय माबा होननो ना डाइरेक्ट बुंदो नोङो मा होननो सानदों आंनि बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो मोजां मोनदोंबा शेयार खालाम कमेन्ट हो मोजां कमेन्ट हो ओमफ्राय थाबैनो बुरजा साबस्क्राइबार खालामना हो थेंक इउ माबा माबि बुथुमगासिनो दङ आंना बिबोनाङा आलु बुरदों आरो हनै लाव बिजौबो खादों हरफानो थाखाय आयु हागोन नोङो आलुबो बुरगासिनोमोन माथो सासेया नै माबाया सामब्रामाबो मासे मोजां जादों अबेथिं थांनांगौ ओरै थांनांगौ आयु आं बारनो हाया माबा ओरै बोखार जाया नेटखौहाय दाउला खासि नामा बेयो दाउला खासिना गोदोनायानो गैखाया हनै माने माबायानो गैया गांआनो गैया थांबाय ओइथिं गिदिंनानै थांनोसै बेखौथ' बारनो हाला नालाय आङो नै मैगं बुथुमगासिनो दं नायनो बेसे मोनखो लाव बिजौ सासेया माबागासिनो आलु बुरगासिनो दङ जोंनो हरफानो थाखायहाय बुथुमगासिनो नै ओमफ्राय जि गुफुर बिबार बारलायलायबाय बोरायजोब्बाय नै दुन्दियाया गुफुरनो बिबार बारजोब्बाय ओमफ्राय आरो सामब्राम बिलाइखौ देखायनो आं नोंथांमोननो हाया माने ओरैबायदि मोजां आरोना जि गोबोरखि हासार होयै अर्गेनिक बेफोरो नै जि गोलावखाहाय माबाया जि मुथा मुथाखा ओमफ्राय सामब्राम बिलाइ
सामब्राम बिलाइयाव बेदराव होबाबो गोथाव पकरि बानायनानैबो जानो हागोन बिस्रानाव लांफैनो हागोन नोंथांमोना आङो कन्टेक्ट नाम्बार एड्रेसखौ होना होनोसै आंनि बिबोनांखौ दुन्दियाबो नै जि मोजां बिबार बारलायलायनाय माने जाबाबो जाख'नो हायैनि बिबार बारबाय दुन्दियाया बिदि आरो जाख'नोनो हायासै रज'मारनाय एक्सट्रा बावसो बेजों लिंगारनो गैबावा ओमफ्राय नै एक्सट्रा रज'दों नै लावाहाय बेजों कानेक्सनानो गैया फिथाइ नुवाखैबा लौकी हिंदी में लौकी बोलता है पानी लाव आरो लावबावगौमोन नांने लावगौमोन औ माथोफा गोरलै हाखो गोदोना दबलायलायनाय गोदोना खंखाय जालायलायबाय गोबोरखिबो दंखायो बिनिफ्रायनो हासार मोनो अर्गेनिक मोसौबो दंमोन नालाय मोसौखौहाय दुब्लियावसो दङ मोसौ लायथ'वाखैनो सम मिलायाखै जों थानायखाय लायनोनो टाइम मोनासै हनै ओमफ्राय नै बे फोथारा एकदम बेसेबांबा गोजानसिम बिसिनि गोजा बिराद माहाजोनथार दुब्लि गिदिर माइखौनो नायखादो नै नै मोनबाय थाइनै देरबावगौमोन बे जाहोनो लुगैथारदोंनो ओंखायनो फिसाबाबो खाथारबायहाय नै जाबायहाय थोबाय मा होननांगौ दे होनदो दे एक्सप्लेन लाव बिजौबो लावबो नै ओमफ्राय आलुबो लाबाय खोमसिसिगोन दा आरो न'खरसेखौ लादोंसो खावनानै आं हरथारामोन लाबाय ब्रा लांनो होननानै लाथारबाय ओमफ्राय आं लाव बिजौखौ जाफेराखै जोगोनार बिजौखौ नाजों गोथाव जायो नाजों गोथाव जाथारोनो नोंथांमोनाबो जुदि लाव माबा दंबा नोंथांमोनाबो लाव